बार बारदों दा नै दसे हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय आरोना दा ओमफ्राय स्कुल सुटि जाबाय दा आं बेखौनो लायनो थांगासिनो दं आरोना आंनि मामि फिसाजोखौ एसे लेट जाबाय दा लेट जानायनि बुंगोनलाय बियो मामा नों मानो लेट जानानै फैयो होननानै ओमफ्राय आं आरो सान्दुंनि थाखायनो लेट ओंखारदों आरोना नायदो लोगोफोर नैबे जायगाया सिगाङावथ' दैया गिदिरमोन दा बिराद सान्दुंनि थाखाय रानबाय आरोना बेयावनो बिराद ना गुरो लोगोफोर नै गुरनोसैलाय बावला लोगोफोर ओमफ्राय आं थांगासिनो दं दा लामायाबो नैबे लामायाना दै बाना जानायनिफ्रायनो दै लोमनायनिफ्रायनो गासिबो बेबायदि जाबाय आरो गागाजोब्बाय बानल' बुल' गारि सालायबाबो सुख गैया फिरफिलि गाखोबाबो सुख गैया लोगोफोर नै बिमा सासेजों फैग्रोबाय आरो बिमाया लेट जाबाय नालाय ओमफ्राय बेगबो लाहोआ आरो बियो मेंबाय ना मेङाखै दसेनोबा गखादों दिनै जाय नै बोरो इफु मानो नयाना गोदोनाया जोब्बाय नालाय सानानै ओरैबो नायखाय हाला साजोबो बोरैबा जाजोब्बाय फिसाजोनिखौ आंबा थगायनानै खायो ओमफ्राय पाउडार होना होयो बोरो मा जादों नावलाय ए जि सान्दुं नै लोगोफोर आयु सोरनि जानोथाय बियो साथाबो हमबावा साथाबो हमा बिसोरो मालाय लिरफुङा मामिनो लाहोदों नोंहा लाहोला गिलिर होदो सासेयाबो आंखौ लायनाङा जालांदों दा एथ' सान्दुङाव बोरै बानानै फैगोन बे टिफिन जादों मामि जाजोबदों बाय बाय होनदो लिरफुंखौ लिरफुं बाय बाय थांदो दे नागारलायनो बायो बिसोरो आरो ओमफ्राय नै जेम्स जागासिनो दङ हिलि जानांगौ ना हिलिनि नङा मेथाइया हिलिनि नङाथ' सोरनि बियो मेथाइया हो आयु ओमफ्राय बियासो मालिक बायदि रानबाय दे जाबाय दे जादो समान जाबाय आइ हो आयै थांदो बाय होनदो मेथाइ जानानै बाय बाय दे इले मालाय बिस्रा थांबाय थ'दो जोंहाबो थांसै गोलैगोन मा गोलैगोन गरमनि थाखायनो नै जोंना सिथ्लाया बेदलाबजोब्बाय नै माला अखा हाबावगोन माला थाजिम जाबावगोन बिराद गरमनि थाखायनो माने माइसुंबो बेरजोब्बाय आरोना जायफोरना माइसुं बेरग्रा नोंथांमोनाबो बेरदों जानांगौ नङा होनबा खिन्थु आंनाव बेरा आरोना बिराद बेरजानो लुगैयो आंनाव बेरा ओमफ्राय आंनि बाबानावबो मामिनावबो बेरो आरोना ओमफ्राय फिसालानिया माने गिदिर गिदिर ओमफ्राय फिसाजोनिया फिसा फिसा आरो मिजि मिजि दैस्रां थिग बिदिनो दहाय मामिखौ लाबोफानाय बे आब'नियाबो गिदिर गिदिर आरोना साजोबलायबायनो आरो एकदम ओरै गोदोना ओरै माबाजोब्बाय माइसुं जाजोब्बाय उफाय गैया लोगोफोर एकदम गरमजों माइसुंनि गरमजों क्लास जादेरनानै बांसिन गरम जायो होनो आरो मानसिफ्रा जाखागोन मानो जाया जानो खिन्थु आंनाव बेरा आरोना आं मोनसे मोननै बेरबाबो बेखौ माने खायनानै लायो आरो एरथों सानानै माने खायबा एरो होननानै बुङो नालाय आं राननायसो मोनो लोगोफोर ओमफ्राय खायदो नाइसिल पाउडार होदो आरो बास जाबायबो बिराद गरम सिथ्ला माने बेदलाबजोबखाबाय जोंहालाय अबस्था खाराब आरोना गोजां बोथोर सफैब्ला गरमखौ गोसोखाङो गोलोम बोथोरानो मोजां बा गरम बोथोरानो मोजां गरम मोनब्ला दुगैनानै स्र' स्र' थानो मोनो होननानै खिन्थु जेब्ला गरम बोथोर फैयो होनब्ला बै गोजां बोथोरखौ गोसोखांफिनसैलाय आरोना मानसिफोरनि लुगैनाय आरो खस्थ' मोनोब्ला बेबायदिनो जाखायो साननायफ्रा सोलाय सोल' गोजांनाय समाव दुगैनो हायाब्ला गोलोम बोथोरखौ गोसोखांसैलाय उल्थां फाल्थां आरो ओमफ्राय लोगोफोर बे आब'नि फिसाला आरो आंनि फिसाजो सानैबो बिराद लोगो आरोना माने बिनि बिमाया बा आब'आ सिगां सहैग्रोयोबा आब'जों ओंखारबोफायो ओमफ्राय आं सिगां सहैयोब्ला माने आंजोंनो फैफायो आरो एकदम लोगो जानानै थाबाय थाखायो सासे फैबाथाय सासेयाबो फैफाखाथारगोन आरो खाथियावनोखा नालाय बिस्राबो थानाया गोजानाव नंखाया लोगोफोर ओंखायनो जोंबो लाबोफायो आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय स्कुलाथ' दिननिफ्राय स्टार्ट जाखाबाय लोगोफोर फुरा मास मोनसे जोबनानै थांबाय
ओमफ्राय फ्रि टाइम नालाय गोसोबायदि उन्दुबाय गोसोबायदि सिखारबाय ओमफ्राय जानाय लोंनाय बिदिनोसै आरो फुंनानै थालायबाय आरोना आं मास मोनसेयावनो एबार हामसिगोन नोंथांमोनहा नुसिगोन आरोना आंनि हामनायखौ बाय बाय